हनै हायथा नोंना एक्ट्रिसा सुन्थरिया अबावबा थांनो नागिरदों दिनैसो नुदोंलै सुन्दरिखौ माथोखौनो होआ माथो बियो आंखौ अबे थांनो रंजालि दिनैसो नुदों माथो लैथोस्रि मोननियाव थांना फैनि र' माथो मानसिखौनो नुथारा न'निफ्रायनो ओंखारथारा नामा नैबे हायथाया नोंखौ नुथाराखैनो गोसोखांबाय दंनो हायथाया नोंखौ गोसोखांबाय थायोलै मा खबर रंजालि नोंलाय माथो आंखौ नुबाबो माथोखौनो होनो नागिरा आंखौ गाज्रि मोनो नामा मोना आं थांथ'नोसै सम गैया दे फैफिनगोन ना नोङो मानो नांगौ नोंसोरनोलाय ओरैनो हायथा नों सान्सखौ लानोबा दानो लाखा नङाब्ला खिन्थु मोनगाखागोन रंजालिया सोर लांनोब्रा रंजालिखौलाय आंनिफ्रायलाय आंनिनोखा बियो जोंहानि हायाव ओरैनो थानो मोनदों नामा बिसोरो गोसोबानो लायनो हागौ आं रंजालिखौ नै नोंनि गोसोआ मालायबा खोनानो मोन्दों एबार मोजाङै नाम्बार मोननानै पास खालायबा गुवाहाटियावसो फथायहरखागोननो मालाय कमिटिनिफ्राय खेबसे बियो गुवाहाटियाव थांबोला नोंखौ नायफिनखालाबो मालाय फरायनोबो गोरोंखा दानो लादोबा लाखा नङाबा नै मोनगोन नोङो मा गुवाहाटियाव फथायहरगोन सोर होननाय नोंनो सोर खोन्थानाय खोनादोंब्रा सोर खोन्थानाय बेखौलाय मानो नांगौ जुदि डिस्ट्रिक्टनि मादाव रंजालियानो बयनिख्रुइ नाम्बार मोननानै आनजादखौ उथ्रिनो हायो बेखौ मालाय कमिटिया लांगोननो फैसा होगोननो हे बिदिब्लाथ' जानाय नङालै बियो खेबसे बे गामिनिफ्राय बायजोआव ओंखारनो मोनबाथ' आंबो बेखौ नुनाय नंला आरोबा सोरखौ गोसथि सोरखौ मायो मोननाय नङा माथो आं रंजालिखौ नै जाम्बा लायखादो गाबोन सबनियाफोरनो लायखादो नोङो रिजाल्टआबो ओंखारखासिगोन मोनथिबाय रिजाल्ट ओंखारबा मोनग'खागोन नोङो दानो रिजाल्ट ओंखारि सेवनो लायखा से दिनैसो मोनथिबाय आं बाथ्राखौ जानाय नङा बिदिब्ला दाहाय आङो न'आव थांनानै आइ आफाजों रायज्लायहैनांगोन गामियाव ओंखारनोनो हाया गामियाव ओंखारब्लानो गामियाव फैब्लानो बे सानै मानसिखौसो लोगो मोनो आङो बे मोद्ला मानिनि थाखायनो गामियावनो ओंखारनो बायो आङो खामानि गैया फराया दाङा बेयाव बिमा बिफानि सायाव जानानै बेयाव सिख्ला एदावनोल' लामायाव ओंखारनानै थाबाय थायो सैखाङासो आङो एबार मायबा होनबावब्ला सोबागोनसो आङो डाइरेक्ट बिफा बेबायदि नेबाय थाबोला जानाय नंला खोमालै आंनि फिसाबा अबाव दङ मा जानानै दङ गिजुबबाय आङो सोरबाफोर माबा खालायखौ सोरबा किडनाय फट' खालायाखै आंनि फिसाखौ अबाव थांखो नोङो जिमि आइ र'लै बिमा गाबनाङा र' गाबाबा मा खालायनो आङो बिफा बुंनाय सासेल' फिसाजो होनथेन इसोरनि अननाया मोनबाय बेबो दिनै मा जाखो अबाव थांखो आंनि फिसाया अबाव मोनगोन आङो फिसाखौ नों मानो आंनि बाथ्राखौ खोनासङा बिफा थौना पुलिस रिपर्ट खालायनोसै बिफा नों मानो खोनासङा आंनि बाथ्राखौ सोरबा लोगोफोरनियावसो दंहैयो बायदि मोनदों आं सोर लोगो थाबावनो आं जायखौ मिथियो गासैखौबो फन खालायखादों बिसोर माथो जेबो मोनथियानो सोरनाबा फन नांदों सोरबा हमाखै सोरबा मोनथिया होननानै बुंदों आरो सोरखौ सोंबावनो आङो मैयानिफ्रायनो पुलिसाव रिपर्ट खालायनोबा दिनैसिम आंनि फिसाखौ मोनगौमोनानो खोमा नोंनि थाखायनो फैगोन होननानै नोंनि थाखाय जादों बेफोरो आंनि फिसाखौ मायबाल' जानो हो नोंखौ निमाहा होखाय आङो मिथिया सोरबा हमनासो लांबाय बायदि मोनबाय आङो र' माखौथो जानला मोनला सानबाय थायो आंबो आरो फैगोन होननानै दिनै सानसेखौ नेथानसै होननानै पुलिसाव रिपर्ट खालायाखैमोन दाथ' साननै जाबायानो फैयासै उफाय गैला थौदो पुलिसावनो रिपर्ट खालायनोसै थौ माबोरै थांसै आफा रंजालिखौ गाबोननो लायनोसै मा जानला मानला बखिबायदों नोंलाय नङा आं गाबोननो लायगोन रंजालिखौ माने एसेबां हाखु दाखु आबा जोंहा रंजा बाजा मोजाङै हाबा खालायनानै लाबोगोन नाङा आंनो गाबोन नांगौ बेफोरबायदि नेबाय थाबोला रंजालिखौ गोजानाव दोनहरगोन नाङा सोर गोजानाव दोनहरनो बिलाय गैजारोङिनि फिसाखौलाय जोंफोरनि हायावनो थायो जोंफोरनि पारमिसन लायालासिनो अबाव थांनानै बिसोरलाय गैजारोङिफ्रालाय मा खेबसे बुंबा बुजिया नामा नोंसोर लायबा दालाय आं गाबोननो थांनानै लाना फैगोन र' लायगोन मास मोनसेसो सम हो
जाया आंनि आखायाव सम गैला मालाय रंजालिखौ मालाय एबारो मोजां नाम्बार मोननानै आनजादखौ उथ्रिनो हाबोला मालाय कमिटिनि मानसिफोरा अबावबा फरायनो फथायहरगोन जाया बिब्दिब्ला जानाय नङा मा सोर कमिटिया फोरोंहोनो बिखौलाय सोर मा बुंदों नोंखौ जाय जिखि बुङा मानो आं गाबोन लायगोन नङाब्ला रंजालिया आंनिफ्राय गोजानाव जाबा मालाय सेंग्राखौसो गोसोथोगोन मालाय सेंग्राजोंसो हाबा जागोन आं रंजालिखौ मोननाय नङा आं उन्दैनिफ्रायनो रंजालिखौ गोसोथोखायो हायथा आबा सोरथो मा बुङा नोंखौ बेफोर नंखाय बाथ्रा नंखाय नङा बाद दे नोंसोरनि सिगाङाव जेबो बुंना लाब गैया आं गाबोन लायनो थांखागोन रंजालि ओइ रंजालि ओंखारबोदोलै ए आदासो माथो औ जों रंजालिखौ लांनो फैदों मा बुजि मोनासै आं आदा नोंसाजोआ रंजालिया दोनै लांखानोसै बिहामजो खालायनानै दोनै लाना थांखानोसै आयै रंजालिखौ मा बाथ्रा बुंदों नोंसोरलाय मा आंनि फिसाजोखौलाय अबाव लांनो फैदों नोंसोरलाय मालानि नायनो फैनायनि मानि मोजां मोनलायनायनि मालानि बिहामजो लांनो फैदों नोंसोरलाय जोंहा फिसाजोखौ रंजालिखौ बेबायदि हाबा हरनो हाथावा जोंहा फरायगासिनो मालाय बेफोर हाबा हरनायनि बाथ्रा जेबो सानथ'वाखै दा नोंसोर सानाबानो जागोन नामा जों सानदोंथ' अबाव रंजालिया लिंहर बेखौ लांखानोसै दानो रंजालिया आंनिसोल'खा रावनिबो जानो हाया मा बुंदों नोङो हायथा नों बायदि मानसिनिलाय आंलाय आंनि फिसाजोखौलाय मानो हाबा हरनो मा बुंदों नोङो आंनि फिसाखौ बेबायदि बुंनो हादों साला जोंफोरनि न'आवनो थानानै जोंफोरनि हायावनो थानानै बेयाव लेबेल देखायनो फैदों आदा आं मिथिगौ जोंफोर नोंसिनि हायाव थादों थेवबो बिब्दि होननानै आं आंनि फिसाजोखौ नोंनि फिसाज्लानो होनो हायाना जोंहा आइया दा फरायगासिनोसो दा हाबा हरनायनि बैसो जाथ'वाखैना बिहा आरो फरायनायावबो मोजां रंजालिया बेखौ दा माबायदि हाबा हरनांगौ फरायनायालाय मा हाबा जाखांनायनि उनावबो फरायनो हागोन आं फरायनो होगोन ना बेखौ आरो मानोथो हरनो बादो जोंहालाय मा खोमि दङ न'आवलाय जानाय लोंनाय थाखा फैसानि नोंसाजा जोंहानिनो बिहामजो जाखागोन नाथाय आदा रंजालिया फरायबावनो नागिरदों बियो हाबा जाथ'वानो आं बेफोरखौ जेबो मिथिया आंनो दिनैनो नांगौ रंजालिखौ दिनैनो लांखागोन आदा आं नोंथांखौ खुलुमनानै बुंदों रंजालिखौ बोसोरसे फरायबावनो होथारदो बे आनजादखौ उथ्रिथारनो होथारदो पिउ पास खालामथारनो होथारदो जाया ओंखारफालांबालाय मा जाखो आयै आइ फिसा थां नों न' सिङाव थां बाथ्राया गाज्रि जागोन खिन्थु नोंसोर गोबां बाथ्रा सिखोमानानै दोङो नोंसोर माथो रंजालिखौ पास जाबालाय बेलेग जायगायाव फथायहरनो नागिरदोंनो जोंनि न'आवनो थानानै जोंनि हायावनो थानानै जोंखौ लेबेल देखायदों फिसा जाहरनोबा हरखा दोनैनो लांखागोन नङाबा जोंहानि हानिफ्राय ओंखारलां दादै हरखाब दा बेफोर बाथ्राखौ मानो बुंखो खालि नोंबो मिथिखागौ आगोलनिफ्रायनो जोंहा फिसाज्लाया नोंखौ आगोलनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो मोजां मोनखायो होननानै नोंखौल' हाबा लागोन होनखायो बियो बेफोरखौलाय मानोथो आगोलनो बुंखायामोन दिनैसो हरखाब बुंबाय मा बुंलायनांगौ बयबो गामिनि मानसियानो मिथिखागौ आं रंजालिखौ गोसोथोयो होननानै आंनि फिसाज्लानि थाखायसो नोंसोर बे न'आव थानो मोन्दों बे हायाव थानो मोन्दों आंनि फिसाज्लाया थानो होनायखायसो रंजालिखौ नायनानै नङाब्ला नोंसोरखौ मालाबानो होसोसिगौ फिसाजोआ हरखा दोनैनो नङाब्ला दोनैनो बे जायगानिफ्राय ओंखारलां जोंहानि हानिफ्राय जों अबाव थांगोन आदा बेबायदि दाखालाय जों अबाव थांगोन आं आंनि फिसाजोखौ दानो हाबा होनानै बिनि फरायनाय जिउखौ धंस' खालायनो गोसो गैया आदा अननानै बिब्दि दा खाया दा एंगार फै रंजालि फै नाङा आं आंनि फिसाजोखौ दानो हाबा हरनो हाथ'आ आंनि फिसाजोआ फरायनो नांगौ साख्रि मावनांगौ नाङा आदा अननानै बेबायदि दा खालाय आदा रंजालिखौ बोसोरनैसो सम होबाव आदा फरायनायखौ फोजोबथारथोंसै आदा जाया बेफोरो नोंसोर खारखोमालांगोन फिसाजोखौ अबावबा दोनखोमारगोन फिसाजोआ दोनैनो हर नङाबा जोंहानि न'निफ्राय ओंखारलां दादै बेबायदि दा बुं दादै बेबायदि दा बुं दादै जोंफोरखौ दा होखान दादै जों अबाव थांनो दादै आंनि आइ आफाया अबाव थांगोन नोंथांमोना जा बुङो बेखौनो लागोन आं दादै नाथाय आंनि आइ आफाखौ बेबायदि दा अबाव थांगोन बिसोरो अननानै बेबायदि दा खालाय दादै आं थांगोन आं हायथाजों हाबा जागोन बेबायदि दा खालाय आं गाबोननो हाबा जागोन हायदाजों नाथाय आंनो सानसेल' सम नांगौ दादै अननानै आफाया जोंना फैयाखै दासिमबो सफैयाखै अननानै दादै सानसेल' सम हो
आफा इथिं फैलाय आंसो रायज्लायगोन जागोन दे रंजालि आं नोंखौ गाबोन लांफैगोन दिनै लांला नों गाबोन खैना गोदान बायदि देलायना थादे नोंखौ लांफैगोन आङो जागोन ना जागोन